ayo ramen dah napatsi boria boria Zadang na Kumay. fantastic जाखादों solid एकदमबारे बुंनांलाया आरमा रामोन दा माथो मोसानोबो रोंगारगौ नोंलाय दिनैसो नुदों आं नोंनि मोसानायखौ फाग्ला हागौलै नोंबो दे जिरायहैदो बिदिब्ला Kumay. दाथ' सेंग्रा सिख्ला एदावलायनाया जोब्बायलै Kumay. होथ जायाबा लोङाबा हानाय नङालै De bihordo abonaw Kumay. Bajino bihordo Meleko mabar. Anto जानो लुगैनाया हा खालामोन दे जागोन दे ओइ बेबि डल अमा बेदर जौआ लाबोदोलै माबार लाबोगौ र' ओमफ्राय जोब्बायना आगैमोन आब' दे थाब लाबोदो बेदर जौआ जानो लुगैना हाला दे लाबोगोन नों बारा मोनलोङा खिन्थु होथ आं मिथियालै जाखुगोन लोंखुगोन मोनलोंनाय मोनजानाय टाइमाव थेवबो बारा दालोंखा होनखाबाय आं नोंखौ मा लोङा बेलाय लाबोगोरल' दे नों फेल' अभार लोंनानै गवा नोङो नुदों नाफाथि नोम्ब'आ जौखौनो लाबोनायनि सिगां फेनायसो रायलायगोरखाबाय थैबायलै सयथिबो जौखौनो दाबो मोनलोङाखै ओमफ्राय आब'आलाय मोजांसो होनदों दा गुमै बारा लोंनाङा गुमैया बुजायना हो आगै बेखौ होथ मानियालां एलाय खोथाखौनो बुजिखाया बियो है लोंगोन आं मोनथिया नों र' होथ मोनथियालां लोंगोन आं दे लाबोदोल' नों जौ बेदरखौ दे र' नोंखौ दाहायसो मोनगोन मा मोनगोन बेबा आं नोंसो मोनथिसिगौ गुमै जानोलै गुमै दे बयबो जादो दे लोंदो आंबो लोंसै होमबा नों एसेल' लों बारा दालोंखा मेलेको थाथ आं मिथियालै लोंगोन आं लोगोफोरजोंलाय लोंनाया माथो जाखो फंबाय बिनानावमोनजों थेवबो नों एसेल' लों मेलेको दे जागोन दे दे होनबा आगैमोन नोंसोरबो बारा दालों दे आब' आं एसेल' लोंखायो आब' बारा लोंखाया आंबो आब' दे आगैमोन मोजां होनबालाय नों गुमैखौबो बुजाय दे आब' दे बेनाबाथाय खालि बुजायनाय हाथ बुजायजायालां उन्दैफोरजों बुजायजानांगौ नामा फंबाय बिनानावमोनजों बुजायनायालाय माथो जाखो बुजायजायालां बुजायनायालाय मा उन्दै गिदिरनि खोथा थाथ थेवबो बुजायजाया आं बायोलां बाराखौबा जानाय लोंनायावबो सान्थि जाहोआ आंखौ बेखौ लाना जेखौबो मोनलोंला नामा आंलाय लों बिदिबालाय आंलाय नोंखौ एसेल' लों होनना बुंदोंमोन दा खोथा मानियाना नों लों फेनानै सिखानो हायाबा लावथि मोनगोन ना आंजों थाथ थांदो बारा बुंबाय थाना बेयाव बादा होबाय थायो माखौबा सथि साबित्रि जानो फैदों बेयाव दे होआ आं लोंसो नों फाफि बेनिबा जानोबो लोंनोबो मोनला खोमा आं नङालै गुमै आब'आ नोंखौ एसेल' लों एसेल' जा होननासो बादा होदों लोंथारनाङा जाथारनाङाथ' होनाखैना दाथ आंखौ नोंबो बुजायनाङा नाफाथि जानाय लोंनाया आंनि गोसो बेयाव सोरबाफोर माबा बादा होफैयोबाथाय आं थिगसे रागा जोंनो ओंखारो दे गुमै बिदिबालाय जों बुंनायालाय माथो जाबावनो आब'निखौनो मानिखायाबा नों बुजायनाङालै आंखौ गुमै दे लोंदो रामोन दा थिगसे जाखु लोंखु होखाव आरो खांखमा नोंबो गुमै होखुलायदो अब्ला खोथा गैया जा लों फुरथि खालाम रामोन दा दालारायसै लोंदो
बुंदो एबार दे गुमै मा बेलथायजोब्बाय फेबायलै गुमै फेनायाथ' आंबो फेबायलै आंबो फेबाय खर' थिखिनि दावखोजोब्बाय आंना गुमै मा जाबावनांगौ दाना आं मिथियालै गुमै खिन्थु आंबो फेबाय थिगसे दाउखाया फेबायनो दाउब' नोंलाय फेदोंना फेयाखै हा आंथ' गैला गुमै जानथायथा लावथाय थखाथा जानथायसो जाबाय आं दा बहा दं फात्ताखौनो मोनला आं दा बहा दंथाय आं गुमै नोंनि नोम्ब'नि आथिमंगलाव दं सोर नोम्ब'मोनलाय गुमै तात बेबि दलालाय माथोब्रा बेबि दला सोर बेबि दलमोनलाय बावबाय आं तात आंनि हिन्जावालाय ब्रा आंनि हिन्जावा नोंना हिन्जाव दंमोन नामा गुमै हात गैयाबा माथो आतमंगल जाखोब्रा बावदोंसो आं खर'आनो जानथायथा लावथाय थखाथा जानथायसो जाबाय जौ फेबाथाय गासिबो बावजोबो आं दा मा खालामदों आं बहा दं गासिबो मा होनदों मा रायलायदों बावना थांजोबो जौ फेबाथाय आं दा आंना गोसथोनायबो दंना गैया बावनानैसो दंबावो आं थैबायलै सयथिबो गैयाबा नों गुमैखौनो लानो हागोन दे है आंनो नाङालै बिगुमैफोरखौ आं गोसथोआ मानो गोसथोआ गोसथो जायोब्रा गोसथो जाबाबो आं गोसथोआलै बिगुमैफोरखौ मा बिगुमैनि गोसोआ गोसो नङा नामा आरो बिगुमैनि अननाया अननाय नङा नामा हा हास बिगुमैनि अननायखौ मोनब्लाबो गोसोनि अननायखौ नाङालै मा गोसोनि अननायखौ लाबा मा जायो जेबो जाया थेवबो आं लायालै बिगुमैनि अननायखौ मोनब्लाबो गोसोनि अननायखौ नाङा आंनो तात जाम्बिसो नों मालायफ्रामबा बिगुमैनि गोसोनि अननायबो लायो नोंहालाय मानो लाया मा जादों मालाया लाबा आंहाबो लानांगौ नामा बिगुमैखौ लाजायोना लाबालाय थै नाङालै आंनो बिगुमै गोसथोग्रा नङा आं दे गोसथो नाङा दे बिदिनो जानांगौ बिगुमैफोरखौ अनबाबो गोसोजों अननो नाङा आं खेलायदोंसोमोन नोंखौ दाउब' आं गोसथोखाया गुमै रावबो बिगुमैफोरखौ मोजां दे औ ओमफ्राय मा नापाथियालाय खांग्रांलायना दंथारोब्रा खर'खौ थिखोनो हाला नामा हालालै आं गुमै हाला आं आरो मानसियालाय मा स्ल' मसननिफ्राय स्ल' मसनसो रायलायग्रा जासिनखोब्रा आं जौ फेबाथाय बिदिनोखा गुमै ए नंगौ नामा नापाथि खिब'थि तात गुमै आंखौ नापाथि खिब'थि दाहोनलै मानो बायो आं हात मानोब्रा मानो बानो मोननांगौ जाखो ओरैनोलै गुमै मा ओरैनोलाय हा बायो गुमै बायो होननायखौ बुजिया नामा नोङो ए दे होनलां बिदिब्ला औ लोगोफोर न'आव थांसैलै बाबाय आं बेयाव थाबाय थानो इस्राम नापाथि मानोब्रा हात गुमै न'आव थांनो लुबैबाय न'आव थांसै जौ फेबायबो ना है दानो थाङो नामाब्रा मानसिया दसे थाबाव थांसै जाला नङाबा रायजागोनसो न'आव देलै दे थावदो दाउखा दाउब' आरो खांखमा फैद' थांसै सिखारदो फै थांसै थाव आरो फैदो दाउखा नोंबो आरो खां
खांखमा थौ नाफाथि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होलांनो हायोब्ला मोजां जागौमोनलै जारौमोनहा मालाबा लादो लोगो मोनलायफिनखागोन बे थांसैसो बिदिब्ला जारौमोनहा आगा थाथ'दो दे आरो गुमै नोंबो थाथ'दो गुमै नोंबो थाथ'दो औलै दे गारनानै थांसै आरोना नोंसोर जोंखौ गारनानै थाङाना गुमै न'आवसो थांनो नागिरदों जोंलाय देलै दे थांदो बिदिबालाय आरो माब्लाबाबो नों गुमैखौ दाबाव आंबो नोंसोरखौ बावा आंनि आतमंगलाव जायै लोङै फुर्ति खालामनाय दिनखौ गुमै जोंबो बावा दे मालाबा आंनाव आलासि जाहैनांगौलै नोंसोर गासिबो दे नाफाथि दाउखा दाउब'मोनखौबो लानानै थांफा आंनाव आलासि जाहैनांगौ नैबे नों गुमैनि न'आव फै दे जागोन दे गुमै जायै लोङै फुर्ति खालामगोन ज'नो गुमै थांसै बिदिब्ला जों दे थांदो बिदिब्ला नाफाथि दाउखा दाउब' खांखमा दे थांदो